나 비디는 포tok 만시야 구가 낭바이 구가 수치장난이 사이스토 받지 않은 두르보잖아 너라 이것도 나방 사이스토가 비란 무장문 그 산미사가 이잖아 너라 이것도 나자 기자야 도에 비란 무장문 살랑바이 중이야 이제프라 일부에 두하 시간 타랑 못 사나 예배 민자 사네 같이 이건 기분이야 근데 무장이 나이 바이 마트 가시고 싱글게 남기자 야 건날리 오베시 아직까지 지부자야리 도롱 나바로 카탈랑레이 사이버 그 담비 무리 그러나 뭐냐 부탁하니들 나마라 이렇게 나자 기자야 नोंथांमोननि जायगायाव फैनानै बिराद मोजां मोनबाय गोजोननाय मोनदों नायनाय मानिथ' बांसिन जोंहा आइजोफोरखौनो नुदों हिनजावफोरखौनो नुदों दा जोंना हिनजावफ्राबो बिराद सांग्रां जाबाय आइजोफ्राबो गोदो माबा 500 थाखा मोनबानो बिपिनो भट होयोमोननो देग्लाय 1000 थाखा मोनबाबो होनाय नंला जाहैबाय आरो मा होगोन दा बेखायनो सांग्रां जाबाय होननानै बुंदों दा इसिबां रोजा रोजा मानसि जादों हाजार हाजार मानसि जादों दा बिपिनि मानसिफ्रा बेखायनो होनो आरोखि बै इउपिपिनि मिटिङाव फैला फैबा फैलाखसो नायनो फैयोलै होननानै बुङो दा नोंथांमोनासो मानो फैदों दा बेखायनो आं ओरैजाय होनग्रोयो आरोखि जे जायफ्रा फैलाखौल' नायनो होननानै फैदोंमोन बिथांमोनाथ' फैलाखौ नुबाय नालाय थांनो हासिगौ दा आंनो फैलाखौ नायनो फैग्राफ्रा थांदोलै साफा थां नोंसोरो दा जों इउपिपिनि गोजा रायलायगोन नामा दा गतिके बेवहाय थानाया जुदि गासैबो इउपिपिखौनो मोजां मोननानै बेवहाय ज' दङब्ला नोंथांमोनखौ गासैखौबो खेबसे इउपिपि जानानै गोबारै आखाइखौ हमना होनो थाखाय आं खावलायबाय बरिया माथो इउपिपि गोजा दाख्लैबो माबा दाब्लानि मिथिं नुदोंमोन आं मोनसे बै माबाखैजाय मबाइलाव नुनानै बिराद गोबाव नायबाय थादों मानसिफोरखौ मा खोन्थायाब्रा पाब्लिकफोरखौलाय होननानै खुनुरुखुम जोबथारनायाव एसे खोन्थानाय 100 जनसोल' नुदों आङो दा मिथिङानो जाया बिसिनाव ओंखायनो जोंनियाव मिथिं जाबाथाय माबा फैलाखौसो नायनो फैदों होनना बुङो ओंखायनो बै माबामोना इउपिपिनि लिडारफ्रा आंखौ गोबां जायगायाव मिथिङाव लेंहरलाय लांला आरोखि फैलाखौसो नायनो फैयो होनो नालाय दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन जोंहाथ' बे माबा दंल' थाख्लाया खाथियाव बेखौ माबा होनना बुङो बानलु ना मा होनना बुङो माबा मा फाग्ला हाबा जाबाय मानसिया हमनानै हाबा होजादों फिसाला दं माबा फिसालानि नामाबो ओरैजायसो फाग्ला मानसि नामाबो बेबायदि जायो नालाय माबा फिसालानि नामा जोंहा ओरैबायदि उसुबिदा जायो गाबज्रिनायाव ओइ नोंथाङा दंना गैयालै होननानै गाबज्रिहैनांगौ जायो मा नाम दोनो गावसो मिथिगौ फाग्ला जायखौ होनो थाखाय आं ओमफ्राय माबोरै थानायब्रा नामालाय फाग्ला फाग्ला बेबायदि नाम दोननानै माबोरै जादों जाहैबाय गावनि हिनजावा फिसा हौवा जोनोम जाबाय थादोंमोन जाहैबाय बे समाव बियो फायखानायाव खिबाय दंमोन फिसाया जोनोम जाबाय ओजोंहाय फिसालाया गाव आरो फायखानायाव खिबाय दङ ओजों थाख्लाय बिमाया नागिरफैबाय थाख्लायखौ बहा थांखो बे थाख्लाया फाग्लाया है फैला आयं बहा थांखो बे थाख्लाया जाबाय आंजों आं बाय फायखानायाव खिबाय दंलै आयं होननानै बिमाया दरजा बुहैबाय फायखानानि गाव आरो खिनायाव मुखुब दरजा बुहैबाय बिमाया ओइ फाग्ला थाख्लाय फिसा हौवा जोनोम जाबाय मा नाम दोननो नोंलाय बे आरो खिनायाव थान थान खिबुजों थांबाय आरोखि आयो फाग्लाया हा गथ' नामखौ बेबायदि दोनफानसैनो जाबाय बै फाग्ला फिसा हौवा जोनोम जाबाय होनदों मा नाम दोननो आरो खिबुजों खनसे थांबाय आरोखि बिमाया सानबाय खुगाजों माथो होजों जों खिबुआसो माथो होदों आयो फाग्लाया नामखौ बेबायदि दोनफानसैनो
हा दोननोबालाय दोनदो आरो रावनाबो गैफेरबायाबो होननानै बे दिननिफ्राय मा बिनि फिसाला नामा बेबायदि थादोंलै रायजोफोर आं थगायादै मेन्डेलासो थगायो आखला बारा मोजांनो आरो मेन्डेलानिया फैफानो नागिरदोंमोन आं लाफायाखै मानसिया सम सम लाव बेगर बेराम जानो नागिरदों दा रायजो राजा नोंथांमोन बे बिसायख'थिनि समावथ' गोबां जायगायाव गिदिंबाय नोंथांमोननि जायगायावबो गोबां खेब फैबाय नोंथांमोननि समस्थियाव आरो दिनै फैबावबाय आंथ' बुंबाय थादोंमोनलै फेरेंगा सारखौ मा मिथिं लेंबाय थाबावनांगौबा देरहाखागोन खोलायना फैसा खरस जायो ओमफ्राय फैथारदोलै फंबाय बे खेबसेखौ 2 लाख हरगोन होननायखाय फैदों हरनायासो बेसेबां हरमारो ओरैनोबा हाबा जायाखै मानसिया हाबा जायैनिबो मोनसे खारन दंलै रायजो राजा नोंथांमोन थारमाने गोदो बै साबोन थरसे बायबा थरसे फ्रि मोनोमोन दे ओरैनो बाय 1 गेट 1 फ्रि होननानै बुङो इंराजियाव साबोन थरसे बायबाथाय थरसेखौ फ्रि मोनबोखायो आरो दा आंबो सानबाय ओंखायनो ओरैबायदि समा फैबासो हाबा जागोनलां थारमाने बिब'खौ हाबा खालामबाथाय बिनानावखौ लोगोआव ओरैनो मोनबोफानाय बेबायदि समा फैबासो हाबा जागोन ना नेनायावनो बे समासो फैयासै दाबो आं सानबाय हिनजावखौलाय मोनगोन ना मोनलाब्रा ओंखायनो आङो बै फेरेंगा सारखौ ओरैसो होनना बुंनो लुबैदों 2 लाखआव आं थाइसेबो थाखा लांला देरहाखांनायनि उनाव गावनि समस्थियाव बे आयेनखौ दाबानो जाबाय एग्रिमेन्ट खालामनांगोन खिन्थु होमान नांला आंनो फैसा दा रायजो राजा नोंथांमोन गोबां जायगायाव गिदिंबाय बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्थियाव गिदिंबाय दा गिदिं नुबाय नोंथांमोननि जायगायाव नुवाखिसै खिन्थु खमायबाय बै सिगांफ्राव एखेबारे लामा फ्लेग गायनानै इउपिपिनि मानसिफोरखौ बरायोमोन इउपिपिनि मिथिं थाबा जों आरो लामा सिनायाबाबो फ्लेग नुबानो हमनो हाखाबाय आरोखि बिपिएफनि फ्लेग नुबानो बे जोंना इउपिपिनि मिथिङा बे खाथि खालायावनो बे होननानै ग्रोब नोंमारगौबो खाथियावनो थाबाय आरो इउपिपिनि मिथिङा दा बेबायदिनो नायबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि दिनावहाय गोबां जायगायाव बिपिएफनि सापर्टारनिख्रुइ फ्लेगासो बारा जानानै दङ जोंनि जायगायावबो बेबायदिनो दं दिनै जोंथ' गिदिंबाय बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्थियाव 40टाबो समस्थियाव गिदिंबाय खना खनला गोबां जायगायाव हाबबाय गिदिंनानै नुबाय नोंथांमोनाबो स्टाडि खालाम हिसाब खालामनानै नाय बिपिएफनि सापर्टारा दिनैनि दिनाव दरसे गामियाव खोब दङब्ला न'खरब्रै न'खरबा आरो गिदिरथार गामि दंबा 10-15 किल'ल'सै गैला लांदां जाबाय दा ओंखायनो जों नुबाय दिनैनि दिनाव रोखा मोनसे पिकचार जोंनि बर'फोरनि गेजेरनि 80%आनो दिनैनि दिनाव इउपिपिएल हान्जानो सोलायहोथारनांगौनि सार्थआव भट होनो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो दिनैनि दिनाव इउपिपिएल हान्जाखौ रावबो हान्जाया होबथानायनि शक्ति गैया गोहो गैया रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएलआनो सरकार दानो थांबाय दं बै बिपिएफ हान्जाया माबा ग्रह नांबायनोलै रायजोफोर माबा बिसोर जि बुङो उल्थाल' जाबाय थादों दासान्दि बिटिआर एकर्डआव जेबो गैया होनबाय बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजाबाय थाबाय लाजिलायलांबाय लाजिनानै मा जाबाय बै धीरेन बर' सावरायग्रा मोनहा गावसोरनो बुंबाय बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननानै दाखालि माबा मोनसे कोअर्डिनेशन कमिटि फर बिटिआर इमप्लिमेन्टेशन अफ एक्स-एनडि-एफ-बि होनना दिल्लीयाव रायलायहैबाय दा एख'आनो गैयाबा माखौ इमप्लिमेन्टेशन खालामनो नागिरखो दा ओंखायनो जि मावदों उल्था जाबाय दं ओंखायनो ग्रह नांदों होननाया बेनिफ्राय दिनैनि दिनाव बे बिपिएफ हान्जाया जाहैबाय गंसे गोजाम मन्दिर परिथक मन्दिर होनना बुङो आसामनि बे मन्दिराव फुजारि गैला आरो जाय मन्दिराव फुजारि गैया बे मन्दिराव भगबान थाया जाय मन्दिराव भगबान गैला बेवहाय रावबो भक्तआ थांला भक्तबो गैला फुजारिबो गैला भगबानबो गैलाबा बे मन्दिराव फुट पिकासा बासा लायो रायजोफोर दा बिपिएफआ फुट पिकासासो जमा जानानै दङ गोजाम मन्दिराव बादालिफोर माफा मानि दं दिसु बादामालिफोर दा बिपिएफआ बे अबस्था जानानै दं रायजो राजा नोंथांमोन मानोना जों दिनै बयबो बिटिसिआव सोलायनायखौ लुबैदों
बयबो जों रायजो राजाफ्रा मोनसे परिबर्तनखौ लुबैदों सोलायनायखौ लुबैदों जोङो दिनै बयबो हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों बे गोलाव 17 बोसोरनि उनावहाय गोलाव सम बिटिसिखौ बिपिएफआ सलायबोनायनि उनावहाय जों रायजो राजाफ्रा मा मोननो हाखो मा मोननो हादिया मा मोननांगौ दंमोन दिनै जों बेखौ हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों आरो हिसाब खिथाब दाजाब दानख' खालामनायनि उनाव नुबाय बे 17 बोसोराव बिपिएफ हान्जाया जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ जब कार्डनि मुङाव थगायबोदों न'नि आइडिनि मुङाव जाख्ल'बोदों साख्रिनि मुङाव बिथांमोना फालांगि खालामबोदों आरो बे 17 बोसोराव बिथांमोना जोंनि बेकार मानसिफोरखौ हंस्थापन होनांगौनि जेबो पलिसि लायैनि थाखाय दिनै बिटिसिआव 12 लाखनिख्रुइबो बारा बेकारनि अनजिमाया बांबाय जों दिनै बयबो बेखौ हिसाब खिथाब खालामदों जों बर'फ्रा मोनसे समाव आन्दलन खालामदोंमोन मानो आन्दलन खालामदोंमोन जोंनि हाग्रा जिं जिं थानाय जोंनि बर' गामिफोरखौ लानानै जों बर'फ्रा आन्दलन खालामदोंमोन जोङो अभियोग होबोदोंमोन आसाम सरकारखौ भारत सरकारखौ जे जोंखौ आसाम सरकारा भारत सरकारा मुगैबोबाय नासयबोबाय थगायबोबाय जोंनि गामियाव लामा सामा गैया जोंनि गामिनि सोलोंथाइ बेबस्थाया मोजां नङा जोंनि ओनसोलनि रांखान्थियारि हालोदा मोजां नङा समाज बेबस्थाया मोजां नङा जोंहा रावनि धोरोमनि हारिमुनि रैखाथि गैया बेखायनो जों थानाय जायगाखौ जोंनो सालायगोन जोंनि न'खरखौ जोंनो सालायगोन होननानै जों बर'फ्रा आन्दलन खालामदोंमोन आरो गोलाव सम आन्दलन खालामनायनि उनाव जों बिएसि मोनबाय बिटिसि मोनबाय दिनै बिटिसिखौ 17 बोसोर सालायबाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बे बिपिएफ सरकारा बिनि उनाव जों दिनै हिसाब खिथाब खालामनानै नुबाय दिनै जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ जब कार्डनि मुङाव थगायबोदों दाखालि जों अदालगुरियाव थांदोंमोन रायजो राजाफोरनाव सोंदोंमोन जोङो जब कार्डनि माबाफोर प्रब्लेम दं नामा होननानै रायजो राजाफ्रा बुंबाय जे सारमोन जोंनि एकाउन्टआव जब कार्डनि नामाव फैसा हाबोब्ला बै बिपिएफनि पिसिडिसिनि चेयारमेन मेम्बारफ्रा जोंखौ बुथुमनानै गारि भारा लानानै बेंकआव लानानै थाङो आरो फैसा 1500 हाबोब्ला गावसोर लानानै बेंकआव थांनायनि जोंनो 300 थाखा हाजिरासो होयो होननानै बुंदों नोंथांमोननि जायगायाव बेबायदि जादोंना जायाखै मिथिया जोंनि जायगायावबो बिदिनो खालामदों फैसाया हाबोब्ला मेम्बारा न' हाबनानै बे जब कार्डनि फैसाफोरखौ खांथिं फैयो आंनि न'खरावबो बेबायदिनो जादों जा फंबायनाव जब कार्ड दं आंथ' मिथियामोन जब कार्ड दंना गैया जब कार्डखौ सानसेखालि टेबोल सायाव नुबाय आं ओंखायनो फंबायखौ होनबाय बे जब कार्डखौ मानो लादों नोंलाय सोर होदों नोंलाय जब कार्डखौलाय बे जब कार्डआ जाहैबाय दुखिया मानसिफोरनि खामानि गैयि मानसिफोरनि थाखायसो मानो लादों नोंलाय होननानै बुंबाय आङो अब्ला बुंबाय मेम्बारा आंनो होदों फैसाया हाबगोन ना हाबा आं सोंबाय 1100 हाबदोंमोन माथो जाखो मेम्बारा फैनानै 800 थाखाखौ लाना थांफिनबायलै होननानै बुंबाय दा मानो मोनलांनांगौ बियो दिनै जोङो बेफोरखौनो नुबाय थादों जोंनि मानसिफ्राबो मा जाबाय जाम्बा जाम्बि दुखियाफ्रा थारमाने मेम्बारफ्रा फैनानै बुंफैयो फैसाखौ जुदि एबार हराब्ला नोंनो एबारनिफ्राय एकाउन्टआव फैसा सोला होननानै बुङोना रायजोफोर दिनै बेबायदि खालामबोबाय थादों बेबायदिनो जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ जब कार्डनि मुङावहाय जाख्ल'बोबाय थादों थगायबोबाय थादों बे बिपिएफ सरकारा 17 बोसोराव जोङो बिनिफ्राय उदां जानो लुबैदों दिनै जोंथ' नुदों दिनै सासे मेम्बारनियाव हिनजावनिबो जब कार्ड दं गावनिबो जब कार्ड दं फिसालानिबो फिसाजोनिबो जब कार्ड दं बिसोरनिया खामानि मावलायनो नाङा फैसा ओरैनो हाबबाय थायो दा जों बेफोरनिफ्राय बयबो उदां जानो लुबैदों दा बेखायनो जोंनो सोलायनायखौ नांगौ परिबर्तनखौ जोंनो नांगौ दा बेबायदिनो न'नि आइडिनि मुङाव जोंखौ थगायबोबाय जाख्ल'बोबाय न'नि आइडिनि मुङाव माबायदि जाख्ल'बोखो माबायदि थगायबोखो दाखालि बावैबो जादों बेबायदिनो दाखालि बावै नोंथांमोननि जायगायाव जागोन ना जायाखै मिथिया बे आधार कार्डजों लिंक खालामनायनि दावराव जानायखौ जादोंना आधार कार्डजों लिंक खालामनाय दा बेवहायबो बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों जे जोंनो बिपिएफनो जाय भट होगोन बिनिसो आइडि नाम्बारा जागोन आधार कार्डआ लिंक जागोन होननानै बुंदों दा बेफोर गासै बाथ्राफ्रा नंखाय रायजो राजा नोंथांमोन बे पिएमएवाइ न'नि आइडिखौ खुनु बिपिएफ सरकारा होनो हाया खुनु बिटिसि सरकारा होनो हाया बे जाबाय जोंनि भारत सरकारनि मोनसे आसनि भारत सरकारा सिन्था खालामदों 2022 सननि गेजेराव जेसेबां गोरिब गुन्द्रा न' गैयै मानसिफोर दं बिसोर गासिबो न' मोनजोबनो नांगौ होननानै भारत सरकारा मोनसे आसनि लादों 2011 सनाव जोंखौ सेन्सास खालामदोंमोन नोंसा साइकेल दंना गैया नोंसा दंखल दंना गैया
नोंसा फायखाना दंना गैया नोंसानि न'आ माबायदि दा बेफोरखौ लानानै जोंखौ सेन्सास खालामदोंमोन जायखौ जों इक'नमिक सेन्सास होननानै बुङो दा बे हिसाबै जोंनि गासैनिबो लिस्टआ भारत सरकारनि आखायाव दंहैयो आरो बे लिस्ट हिसाबैनो भारत सरकारा दुखियाफोरनो दिनै PMAY न'नि आइडिखौ हरबाय दं आरो देग्लाय ओरैबायदि जाबाय जिहेतु जोंनियाव बयनावबो पकेट इन्टारनेट दंसै बयनिबो आखाइ इन्टारनेट दंसै ओंखायनो ओरै खालामनो नागिरदों एबार भारत सरकारा जाहाथे बिबारि बसुमतारीनि न'खौ सोरबा लाइस्रि नार्जारिनो होया सोरबा बिस्थिराम बसुमतारीनि न'खौ सोरबा चेयारमेना जाहाथे दिहुननानै जानो हाया ओंखायनो एबार मा खालामनो नागिरदों आधार कार्डजों लिंक खालामनो नागिरदों जोंनि नामजों आधार कार्डजों लिंक खालामनो नागिरदों आरो आधार कार्डजों लिंक खालामनायनि उनावहाय जिअ टेग खालामबावगोन सेटेलाइटजों नायबावगोन बिनि उनावसो जोंनि न'नि आइडिया जानानै फैगोन दा बेखौनो BPFनि मानसिफ्रा जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ थगायनानै बुंबाय मा BPFनो जाय भट होगोन बिनि न'नि आइडिया जागोन आधार कार्डआ लिंक जागोन होननानै दा बेफोर खोथाया गासिबो मिसा रायजो राजा नोंथांमोन कुनु BPFआ कुनु BTC सरकारा बे PMAY न'नि आइडिखौ होनो हाया जोङो बुंदों UPPL हानजाया साफ्रोमबो गोरिब गुन्द्रा न' गैजायैफ्रा 2022 सननि गेजेराव न'खौ मोनजोबथारनो नांगौ आरो जायफ्रा न' मोननो हायाखिसै जाय गोरिब गुन्द्राफ्रा न' आइडिखौ मोननो हायाखिसै बै गोरिब गुन्द्राफोरनो UPPL हानजाया सरकाराव फैनायनि उनावहाय बड'लेण्ड आवास योजनानि गेजेरजों साफ्रोमबो न' आइडि मोननो हायै गोरिब गुन्द्रानो जोङो न' लुनानै होनो नागिरदों जोङो UPPL हानजाया बे आसनिखौ लादों रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो दिनै जोङो बयबो सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों जाय परिबर्तननि गेजेरजों जोंनि गोरिब गुन्द्राया लाब जानो हागोन जाय परिबर्तननि गेजेरजों जोंनि जों बयबो समान मोनथाय समान जौगानाय बे बेबस्थाखौ मोननानै जाहाथे जों बयबो दावगालांनो हायो दा बिनि थाखाय जों बयबो सोलायनायखौ लुबैदों आरो परिबर्तनखौ लुबैदों आरो दिनै बेनो BTCआव बे सोलायनाय परिबर्तननि धोआनो बारबाय दं रायजो राजा नोंथांमोन आरो बे बारखौ दिनै रावबो शक्तिया होबथानो हालिया दिनै UPPL हानजाखौ फेजेननो हानाय BTCआव रावबो राजखान्थि हानजा गैलिया दिनै नोंथांमोननि समस्थियाव फैदों सिगाङावबो गुबुन समस्थियाव थांबाय बे मोनफ्रोमबो समस्थियाव गिदिंनानै जों दिनै मोनसे रोखा फिक्सारखौ नुनो हादों बे फैगौ समफ्राव बे UPPL हानजाया 30टानिफ्राय 32टा समस्थियाव देरहानानै सरकार दागोना दिनैनि दिनाव रोखा जानानै दं रायजो राजा नोंथांमोन दा गतिके आं गोलाव बुंबाय थालिया मोनाबायबो हिनजावफ्रा सिखारबायानो हनै राखुरा फिसाइ गोनांफ्रा माने मोनाबाथाय रायो नालाय बुला बुसि खालामो आरो दाना फिसाइफ्रा एसेयावनो चान्स लायोनो मबाइल लानायनिफ्राय बेलेग गोसोथोनाय लाजोबो नालाय बेखायनो बै हिनजावफोरखौ बुंदों आङो फिसाइफोरखौ एसे आन्दाज ला मबाइलफोरखौ जुदि लोगोनिफ्राय गारथाराबाथाय एसे आन्दाज खालामबानो जाबाय बेहा सोरबा दङ आरो मबाइलखौ रिंनाय खोनाथाराबाबो साइलेन्ट खालामनानै लायो बेफोरखौ एसे आन्दाज ला एसेयावनो रागा जोंबाथाय एसे आन्दाज ला रं नाम्बारथ' नङा राइट नाम्बारानो आजिखालि आरो बै सिख्लाफ्रा बोरायखौ गोसोथोयो दा जों सेंग्राखौ गोसोथोनोनो नागिरा बोराय मा फिसाइ गोनां खाखफोरखौसो बै सेंग्राफ्रा गोसोथोनायानो गैया मा गोसोथोनो लुगैबाबो मोना बेस्राफ्रा बोरायखौ गोसोथोयो गारि गोनांफोरखौ दा रायजो राजा नोंथांमोन गोलाव बुंलिया दा जायखिजाया बेखायनो दिनै जोङो मोनसे सोलायनायखौ मोननो थांबाय दं